নেতা ছাত্ৰ নেতা লাফিকুল ইছলামক কোকৰাঝাৰৰ মাজ মজিয়াত গুলিয়াই হত্যা কৰা হল। এইজন ব্যক্তিৰ লগত থাকি ফেলে তেখেতে আজি তাৰিখত ডাঙৰ ডাঙৰ কথা ক'ব বিচাৰে। কামাল আজাদ ডাঙৰীয়া আমাক উত্তৰ দিব লাগে যে লফিকুল ইছলাম ডাঙৰীয়াক, শ্বহীদ লফিকুল ইছলাম ডাঙৰীয়াক কোনজন बर'फोरनि उग्रबाद बायदिसिना होननानैहाय बिथांमोना थोंजोङै नै जुदि पिसनि मुंखौ गुन गायदोंब्ला दिनै बैफोर गोजाम गाराय थांखांनाय जिनिसफोरखौ जिहेथु दिनैनि पलिटिक्सजों बेफोरो खुनु रिलेभेन्सि गैया बा बे दिनैनि समावहाय बेफोर खोथाया बुरखांनायनि ओंथियानो गैया, बेफोरखौ बुंनानै मोनसे जि बर्तमान जियानो हक जि थासारि सोलिगासिनो दङ बेवहाय आरोबाव बेफोरबायदि समखौ दा लाबोफिन होननानैसो बुंनो सानगोन आं। आरो बैफोर खोथाखौ बुरखांनायजों रावहाबो रावनिबो पलिटिकेलि पार्टिनि थाखाय मोजां सानदोंब्लाबो बैफोरजोंहाय एख' बेनिफिट जानाय नङा। दिनै सोरबा UPPL बाबो जोंनिनो नाफाम, दिनै सोरबा BP बाबो जोंनिनो सोरबा नङा सोरबा बैफोर पार्टिफोरखौ सालायगासिनो दङ। दा बिदि बेलायावहाय सोरखौबा दागो फोनांनो नाजानायावहाय जों बयबो भुगिफानांगौनि दरखार गैया। जोबोद इन्टारेस्टिं भिडिअ मोनसे मोनदों आङो दिनै। दाना रिपर्टिंखौहाय थारैनो नैबेबायदिसो खालामनांसिगोन। स' नैबे मोनसे रिपर्टिंनि फारसे नोंथांमोननो दिन्थिनायनि सिगां आं बुंनो लुगैयो, बे जिथु थासारि बिथाङा दिन्थिदों बे जाहैबाय तामुलपुर जिल्ला, गोदान जिल्लानि आन्दारावहाय मानव गेदेर जोंहा जलेन दैमारि बिथांनि समस्थिनि मोनसे थासारिनि नुथाय, जिथु सासे जोबोद इन्टारेस्टिङै बेखौ रिपर्ट खालामदों যে মাবৰেহাই দিনে পৰিৱৰ্তনनि মুঙাव দিনে পৰিৱৰ্তনা জাগাसिनो দं। কাল্লেপাৰ গাঁৱত আপোনালোকে দেখা পাইছে এই পথটো হৈছে তামোলপুৰ পুৰাঞ্চল হৈ সোমাই আহি ডাইৰেক্ট কুমাৰীকাটা ওলাব পাৰি। আৰু এই পথটোত আপোনালোকে দেখা পাইছে এটা প্ৰকাণ্ড মহাসাগৰ হৈছে। এই ৰাস্তাটো আগতে BPF কৰিছিল, ভালে আছিল, কিন্তু আমাৰ বৰ্তমানৰ যি চৰকাৰ পৰিৱৰ্তন নাম লৈ আহিছে, কিন্তু পৰিৱৰ্তনৰ কোনো ধৰণৰে কাম কৰা নাই। দেখা পাই আছে এই সাধাৰণ ৰাস্তা এটা আজিলৈকে বনাব পৰা নাই। এই ৰাস্তাটোৰে কিমান ল'ৰা ছোৱালী স্কুল কলেজত যায়, এই ৰাস্তাটো চাওকচোন আপোনালোকে কেনেকুৱা পৰিস্থিতি হৈছে। এই ৰাস্তাটোৰে ভালকে চাইকেল এখন যাব পৰা অৱস্থাত নাই। তো আপোনালোকে ভিডিঅ'টো চাওক আৰু যিমান পাৰে সিমান শ্বেয়াৰ কৰি দিয়ক, যাতে এই ৰাস্তাটোৰ ভিডিঅ' আমাৰ তামোলপুৰৰ বিধায়ক মাননীয় শ্ৰী জলেন দৈমাৰীৰ হাতত পৰে, যাতে আমাৰ এই ৰাস্তাটোৰ কাম অতি সোনকালে কৰি দিয়ে। আমি সাধাৰণ ৰাইজ কিমান ভুক্তভোগী। रायजो नोंथांमोना नुबाय। दा बेफोरबायदि खालामब्लासो दिनै बिथांमोननिसिम सौहैसिगोन नामा बा देहायाव नांगोन नामा जाथारि खामानिफोरखौ लानानै दिनै जाखिनि बिथांमोना खुगाजों बुंसोलायो। जियानो हक जोबोद इन्टारेस्टिंमोन। दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों जे दांनाय भिडिअआवहाय आङो बुंदोंमोन रंगुल बर' बिथांनि माखासे बुंनाय बाथ्राफोरनि फारसे भिडिअ लाबोगोन होननानै। जियानो हक आं मोनसे पइन्टखौ बिथांनि फारसे दिनै नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअखौ बे भिडिअनि गेजेरजों बुंनो सानो जे बिथाङा जाखिनि एलिगेशनआवहाय बुंदों बे जोंनि हारिनि थाखाय जोबोद मोजां नङा। बिथाङा जि खोथाखौहाय बुरखांफिननो नाजादों बेयो दिनै सोरबा नों आंनिल' खहा नङा। दिनै जों बयबो एज आ हल माखासे खोथाफोरखौ जे बिथाङा बुरखांनो नाजादों। दिनै नंगौ बिसायख'थिनि सम, दिनै बयबो गाव गावनि पार्टिनि थाखाय माखासे एजेन्डा थायो। बे एजेन्डाखौहाय मावफुंनो थाखाय जेरै हायो जेरै हाया सेस्था थायो। नाथाय एसेबांबो गोग्लैनाङा जे दिनै गावजों गावनो किसुमान खोथाखौ बुंनाङि खोथाखौ बुंफ्रुनानै दिनैनि समावहाय जितु बिथांमोना दिनै मोनसे गोजोन थासारिनि बाथ्रा बुंबाय थादों, पिसनि बाथ्रा बुंबाय थादों। दिनै मानव गेदेर प्रमद बर'नि दैदेननायाव दिनै जोंनि गेजेराव मोनसे इउनिटिया फैनो थांगासिनो दङ। बेफोरबायदि बाथ्रा बुंफुबाय थानाय समाव जुदि बैफोर खोथाखौ बुरखांनानै होयोब्ला दिनै बे जोंनि थाखाय मोनसे जोबोद गिदिर खैफोद। दिनै सोरनि समाव जादों जायाखै, मानि थाखाय जादों जायाखै, एथ'ग्राब स्पस्थ'यै बिथाङा बेफोर खोथाखौ बिजिरनो नाजानाया जोबोद बे मोनसे निजेनि आथिङाव निजेनो रुहाजों दानना लानाय बायदि जाथाय। दिनै जोंनि 6 सिडिउल हिसाबै जोङो प्लेन्स ट्राइब हिसाबै जोंहा दा मा अस्तित्व मा अबस्थायाव दङ, जाखिनि मोन्थाय जों मोननांगौमोन जों बेनिफ्राय दिनै मोनदोंना मोनाखै, बेसेबां बन्सित जानानै दङ बेफोरखौबो जोङो नायनो गोनां। जे दिनै जोंनि गेजेराव गोबां एनक्रचमेन्ट बायदिसिना जे जोंनि दासिमबो आन्दलन जिरायथ'दों होननानै बुंदों, अब्ला माने मा बुजियो दिनै जोंनि गेजेराव जाखिनि समस्याफोर दङमोन, जि जेंना जेंसि दङमोन बेफोरो सुस्रांजायाखै। दिनै माखासे पलिटिकेलि जों किसु खामानिखौहाय
बोरै हायो बोरै हाया मावनो नाजादों दिनै जोंनि माहारियारि आफादफोराबो बेफोरखौ जुजिगासिनो दङ थिग बिदि बेलायाव जुदि अनलि पलिटिकेल बेनिफिटनि थाखाय किसुमान खोथाखौ बुङाब्ला हामगौ नामा होननानै आं सानो आरो नैबे सोंथिखौ रायजो राजा नोंथांमोननिसिमबो आङो हगारो जे नोंथांमोना मा सानो बिथांनि बुंनाया थारैनो गनायथावना जादोंना जायाखै दिनैनि समावहाय दिनै नंगौ जोङो पलिटिकेलि गावजों गाव माखासे खोथाफोरखौ दान्थे जायो नाथाय किसुमान क्रिटिकेल खोथा बुंथावै खोथाफोरखौहाय आं सानो ससियेल मिडियानि गेजेरजों बेफोरखौ बुङाब्ला साबसिन बा हामसिन जागोन होननानै बेखिनि क्लिपआनो जथेस्थ बुजिनो थाखाय दे बे बिथाङा जाखिनि खोथाखौ बुंफ्रुनो नागिरदों बेयो थारैनो जोंनि थाखाय मोजां लैखोन नङा होननानै नै बेफोरबायदि गोबां खोथा दङ जाय खोथाफोरा दिनै ससियेल मिडियायावहाय बुंजाया बुंफ्रुजाया आरो सासे रोंखा राखा व्यक्तिया दिनै बेफोर खोथाखौ जुदि लाबोनानै आरोबाव मोनसे दावराव दावसिनि सेस्था खालामनाय बे सासे गोरों व्यक्तिनि लैखोन नङा सासे गोरों व्यक्तिया बिदि माब्लाबाबो बुंनो हानाय नङा सासे गोरों व्यक्तिया माब्लाबाबो गावनि हारिखौ खैफोदाव खोलैनो नाजानाय नङा दिनै सोरबा आमुक थामुगानो होन सोरबा एक्सआनो होन सोरबा प्रेजेन्टआनो होन दिनै बिथांमोना गासिबो जों एखे थोरसियाव जानाय देरबोनाय एखे थैजों जोङो दिनै सिनायथि मोनबोनाय जों दिनै एखे राव हारिमु धोरोम गासिबो दा बिदि बेलायावहाय दिनै सोरबा सासेनि फारसे जुदि बैफोर दागोआ नांफिनोब्ला जों जाथि हिसाबै किसुमान खोथाखौ सानोब्ला किसुमान खोथाया पलिटिकेलि नांलाय दिनै जितु पलिटिकेलि मोनसे फाइट सोलिगासिनो दङ गाव हारिनि गेजेराव हाजासे नांलाय गोबां टपिक्स दङ गोबां खोथा बाथ्रा दङ बेसेबां मावनो हाखो मावनो हायाखै बेसेबां जौगाखो जौगानो हायाखै मा मोनखो मोनाखै बोरै मावनांगौमोन बोरै मावनाय जादों बोरै मावनाय जायाखै बेफोरनि फारसे डिबेट खालामलाय पाब्लिकनि एटेनसनखौ मोननोब्ला बेफोरखौ बुं नाथाय किसुमान गोजाम गारायखौ बुरखांनानै दिनै अरखि जोंफुनायखौ अरखि रोहो जानाय समावहाय आरो बेवहाय जिगाब गारसोनानै अर फोजोंनो नाजानाया खिन्थु बे मोजां जुक्ति जाया दिनै जोङो मिथिगौ मोनसे समाव आसामनि जिखुनु इलेक्ट्रनिक मिडियाफोरावहाय जोङो नुनो मोन्दोंमोन पेपार मिडियाफोराव जों नुनो मोन्दोंमोन जे दिनै मोनसे समाव जोंनि जे दा जिरायना थानाय बा डिसपेन्ड जानाय अर्गेनाइजेसनफोरा आइजें लाना जे संग्राम खालामनाय बेखौहाय मोनसे अर्गेनाइजेसननि नामजोंल' खारियामोन बेफोरखौ एज आ होल नाफामफोर बर'फोरनि उग्रबाद बायदिसिना होननानैहाय बिथांमोना थोंजोङै खौरां बिजोंनि गेजेरजों बायदिसिना खोनासंथावि बुंथावि बाथ्राफोरखौहाय बिथांमोना थोंजोङै टारगेट खालामनानै बुंनायखौ जों खोनायोमोन बेफोरनि थाखायबो जोंहा थांनाय समाव जे बे थामथि फेजनि थाखाय जे मानव गेदेर प्रमद बर'आ माहारियारि आफादनि आफादगिरि जानाय समाव बिथाङानो खुद बेफोर बाथ्राखौ बुंदोंमोन दिनै उमुक थुमुगा आइजें लाग्रा ओरै थोरै आन्दलनखारि बिथांमोनखौहाय थोंजोङै उमुक जाथिनि हारिनि होननानै बुङा नाथाय जोंनिखौ सोरबा मोनसे हानजानिफ्राय ओरै थोरै मावदोंब्ला एज आ होल जों गासिबो हारिखौनो बेवहाय दागो फोनांदेरोमोन बेफोरबायदि बाथ्रा दिनै मोनसे फिस जुदि फैदोंब्ला दिनै जुदि फिसनि मुंखौ गुन गायदोंब्ला दिनै बैफोर गोजाम गाराय थांखांनाय जिनिसफोरखौ जिहेथु दिनैनि पलिटिक्सजों बेफोरो खुनु रिलिभेन्सि गैया बा बे दिनैनि समावहाय बेफोर खोथाया बुरखांनायनि ओंथियानो गैया बेफोरखौ बुंनानै मोनसे जि बर्थमान जियानो हक जि थासारि सोलिगासिनो दङ बेवहाय आरोबाव बेफोरबायदि समखौ दा लाबोफिन होननानैसो बुंनो सानगोन आं आरो बैफोर खोथाखौ बुरखांनायजों रावहाबो रावनिबो पलिटिकेलि पार्टिनि थाखाय मोजां सानदोंब्लाबो बैफोरजोंहाय एख' बेनिफिट जानाय नङा दिनै सोरबा UPPLबाबो जोंनिनो नाफाम दिनै सोरबा BPबाबो जोंनिनो सोरबा नङा सोरबा बैफोर पार्टिफोरखौ सालायगासिनो दङ दा बिदि बेलायावहाय सोरखौबा दागो फोनांनो नाजानायावहाय जों बयबो भुगिफानांगौनि दरखार गैया बेनिखायनो आं सानो बिथाङा जाखिनि पइन्टखौहाय रेज खालामनो नागिरदों बुंफ्रुनो नागिरदों बेफोरो एकदम मिनिंलेस वर्डलेस आरो सासे गोरों व्यक्ति सासे जाफुंसार जाहांनाय दैदेनगिरि बा गावखौनो सासे दैदेनगिरि महरै सिनायथि होनो नागिरदोंब्ला आं सानो आदा नोंथांनि बुंनाया बियो गनायजाथावना जायाखै पाब्लिक एटेनसनखौ लाबोनो थाखाय नोंथांनि खोथा बुंनाया रज'वाखै नाथाय बेनि फारसे किसुमान खोथाफोरा दिनै सोराङाव फैगोन जिहेथु नोंबो आंबो बेफोर खोथाखौ सहायनो हानाय नङा रायजो नोंथांमोन बेसेनोसै बांद्राय गोलाव बुंनो सानाखै आं पार्सनेलि आं निजेखौ बुङोब्ला आंहा एख'
बेफोरनि सोमोन्दै गोबांथार बुंनांगौबो गैयामोन नाथाय बोरैबा नङा बोरैबा बिथांनि बुंनायनि फारसे किसु खोथाफोरा बुंजाया अपेनलि बेनिखायनो आं बुंथ'ला होननानै सानदों जियानो हक नोंथांमोना बेनि फारसे मा बुंनो सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन बिदिनो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन